पिटिसि आन्दलन उदयासल आन्दलननिफ्राय बांसिनै नोजोर बोनो हादों आरो गोग्गानानै दिनैनि सानैसो लिडारफ्रा नोंथांमोना आबसुनिसो दैदेनगिरि नोंथांमोना अराय समनि थाखाय आबसु नङाथ' मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म रोनगोरा नार्जारि आरो माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'आ इभेन बिथाङाबो बुंदोंमोन सेपारेट स्टेटनि गाहायावबा जोङो सिगनेसार होनायाव गैथारा खुलुमबाय गिबियावनो आंगोनि बर' रायजो राजाफोर आरो गोबां गोरों गोराफोर दङ बिनि सायाव गोबां माने स्टाडि खालामबाय गोबां लिरलांबाय गिदिर बर'नि लिरगिरिफ्रा खौसेथिनि बागै बा आन्दोआव मानि थाखाय जों बर'फ्रा खौसेथि जानो हाया बिनि आन्दोआव मा जाहोनफोर दङ बिनि सायाव आंबो गोबां बिजाब फरायबाय गोबां एफा एनैबाबो आंबो मोनथिगौ गोबां रोखोमनि आरो जारिमिनखौ लाजोबनानै आरो सिखोना जोहोलावनि आङो फंसे बाथ्राखौसो आं आवरायनानै बर' रायजो राजाफोरजों शेयार खालामनो सानगोन आरो आङो गिबियावनो बै समनि सतीश प्रमद चन्द्र ब्रह्मनि बर'नि जोहोलावजोफोर माने गुबैयै आं ओरैखौ सानदों आरो आं जेब्ला फरायदोंमोन बै सम कलेज फरायजेनबा जोहोलावफोरखौ जों मान होनांगौ गोरोंखौ जों मान होनांगौ देरसिनखौ जों मान होनांगौ बेखौ जों फोरोङोमोन आरो आङो बेखौ लानानै आं फंसे माबाखौ बर'फोरनि दुखुनांथाव जारिमिन जालांनायखौ आङो आवरायनानै फरायनानै आङो बर'फोरनि खौसेथिनि बागै गुवारै रायलायनो लुबैगोन आरो रायजो राजाफोरखौ बै समनि माने जोहोलाव दैमालुनि साव होलांनायखौ आं श्ल'खौ फरायग्रोनानैसो आं माबागोन आरो आं बिनि सायाव गुवारै माबागोन आं रायलायनो सानदों सुंद'यै आङो जाय साव होलांदों बेखौल' आं फरायगोन रायजो राजा नोंथांमोन नैबेहाय बर'नि जोहोलावजोफोर बेयावनो ससे खोन्दोसे लिरलांनाय साव होलांनायखौ आं फरायगोन आरो आइखां बायखां थैनाय समाव जोहोलावा दुलाराय बर' हारिखौ गिलु बालु साव होलांदों गाव गावनि बिर बिरंगनाफोरनि मल मिथिनो रोङै हिंसाकुरिया बर'नि गेजेराव जेब्लाबो जोहोलाव गेदेर दा उजिथों आं खर'जों थैनाय बायसा बर'फ्रा हाजो खर'थिं खारखो थैनांथों बेखौ सतीश चन्द्र बसुमतारिनि लिरनायाव बै समनि जोंनि बिर जोहोलावखौ मान होनो रोङै बे आखुथायनि फिथाइ महरै जों दाबो जोंनि गेजेराव बै सावजों लोगोसेनो गुलाय गुजाया बै समनिफ्रायनो जाबोदों पिटिसि आं बुंनोसै बिनि सिगांनिफ्रायनो आरो बै पिटिसि आन्दलन उदयासल आन्दलननिफ्राय बांसिनै नोजोर बोनो हादों आरो आंनि स्टाडिनिफ्राय बे ओमफ्राय जोहोलाव दैमालु बिद्यासागर नार्जारिनि लिरनायावबो दं आरो बिनि सावखौल' आं फरायगोन बेयावबो आं फरायजोब्बायबाबो आं साव होलांनायखौ फरायनो लुबैदों मानो होनबा जों बर'फ्रा जेब्लायबो जोहोलावखौ मान होनोदि रोङा मानबोदि होनो गोसो जाया गासैबो गेदेरानो उन्दैबाबो गिदिर बेखौ आरोबाव आङो आं फरायनो लुबैदों आरो बेखौ दैमालु मा बुंनो नागिरदों दुखुनांथाव बाथ्रा बिदिनो आंबादि जोहोलावखौ सिथारनो नागिरबाय बेखायनो बिदि बिबानारि फोलेरखौ आं सावहोनोसै बिबानारिनि फोलेरखौ आं सावहोनोसै दिनैनिफ्राय काछारिनि गेजेराव जोहोलाव जोनोम जानाय नंलिया आं होनाय सावा थाब जोबनाय नङा जेब्ला गोसोम दाउखाया गुफुर जागोन गुफुर दाउआ गोसोम जागोन आरो बुरलुंबुथुर दैमाया उल्था बोहैगोन होमब्लासो आंनि सावा नांगागोन जेसेबां दिन बेफोर जाया एसेबां दिन काछारिनि गेजेराव खौसेथि फैनाय नङा काछारि फोलेरनि मानसिया गोजौआव दावगानोबो हानाय नङा बेखौ सावहोलांदों आरो दा गुबै बाथ्राया जाहैबाय बे जोहोलाव दैमालुनि साव बिनि असिला लानानै जोंनि बर'फ्रा दाथ' जों बेखौ लिरनाय महरावसो मोनदों राइटारफोरनि लिरनाय गुबैयै बिनि ओंथिया जाहैबाय
बर'फोरखौ आं सानो साग्रिद खालामनो थाखाय जोंनि लिरगिरिया लिरलांदों ना जारिमिनारि बेवहाय जोंना साननांगौ गैया आरो बेखौ जोङो आन्दोआव जोङो फोथायथारनांगौनिबो गोनांथिखौ जोङो जोहोलावफोरखौ मान होआ मान होनांगौनि खाथिराव हयथ' लिरलांदों जों बेखौ गोसो सिङाव लानांगौनिबो खोथा गैया नङा होमबा बे बुस्थुनि थाखाय जों खौसेथि जाया जों खौसेथि जायैया दैमालुनि साव दं जोंहा जोहोलाव बिर जोहोलाव जोंनि बर'नि बिर जोहोलाव दैमालुनि साव दङ बेबो नङा गुबै खौसेथि जायैनि आन्दोआवनो जोंना थोजासे जोंनि गेजेराव मा होननांगोन बेखौ साननाय हनायाव थोजासे आबुं महरै जोंनि साननाय हनाया आबुं नङा खंख्ला जायनि जाहोनाव आं बुंनो नागिरदों पावार पलिटिक्स पावारनि थाखाय आं सोरजोंबा थानाय माने बे जायगाखौ सासेयाल' लागोन बे पावार नङा होमबा आं जुदि बेजों थांफायोबा बिनि उनावसो आं थानांगोन बा आंखौ मोनसे समाव जोख्लायगोन बे खिन्थु बिनि आन्दोआव आं बुङो बै समनि जि थासारि बेखौ नोजोर होयोब्लाबो गोबांथार कन्ट्रभार्सि स्टेटमेन्ट आं फरायनो मोनदों नैबे ड्रिम फर उदयासल बेयाव ड्रिम फर उदयासल कन्ट्रभार्सि गोबां स्टेटमेन्टफोर दङ बेखौ नायो कन्ट्रभार्सि नङाबो जानो हागौ नंगौबो जानो हागौ गोबां माने लिरनाय दङ बे लिरनायखौ नायदों आं बेहाय चरन नार्जारिनि मावलांनाय बै समनि पिटिसिनि मावलांनाय एबसुजों कनफ्लिक्टनि बाथ्रा दिनैनि दिनाव बड'फानि आदर्शजों आबसुनि गेरेमसा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेरेमसा महरै जोंनि माहारियारि आफाद एबसुनि माहारियारि आफादखौ जोङो रावबो सासेबो बर' फिसाफ्रा माने हेंथाबो होनो हानाय केपासिटि गैया आरो आबसुनि एगेन्स्टआव खामानि मावनानैबो रावहाबो मुलाम्फा जानायनिबो केपासिटि गैया खिन्थु मोनसे बाथ्राखौसो आं बुंनो लुबैदों बेखौ लानानै गोग्गानानै दिनैनि सानैसो लिडारफ्रा नोंथांमोना आबसुनिसो दैदेनगिरि नोंथांमोना अराय समनि थाखाय आबसु नङाथ' नोंनि फिसाया आबसु जाफैगोन नोंनि बाय बाहागिफ्रासो आबसु जाफैगोन दिनैनि दिनावहाय आबसुनि बै समनि मोनसे गोहोगोरा आबसु दालांनायनि बेनिफिटखौ नोंथांमोना मोनदों जानो हागौ ना होमबा बे नङा जे नोंथांमोना आं पावारनि थाखाय सोरबा उमुकजों थाया उमुकजों थानांगौ बेखौ आं बुङाखै खिन्थु गुबै बेयावहाय खौसेथि लाबोनो हानाय मानसियानो जाहैबाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे खौसेथिखौ बेले बेजेनि गेजेरावबो खौसेथिखौ लाबोफैदों मोनसे समाव बे खौसेथिनि फिथाइखौ लासै लासै फैयै जोङो बिटिसिसिम सफैदों दिनैनि दिनावबो खिन्थु बै समनियावबो खौसेथि गैखाथारामोन बै समावबो एखेबारे खौसेथि गैया बर' हारिया दिनैनि दिनाव रोंखा राखा जाबाय एसेबाबो रोंबाय राबाय जों गुबुननि खैसाराव जोंखौ डिभाइड एन्ड रुल खालामबाय बे जाथावना नङा खारन बड'फानि बुंलांनाय बाथ्राया सेपारेट स्टेटहुडनि गाहायाव माब्लाबाबो एकर्ड जाया खालामा एबसुनि मथ'आ बेनोमोन आरो नोंथांमोन जायफोर मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म रोनगोरा नार्जारि आरो माखासे गोबां दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'आ इभेन बिथाङाबो बुंदोंमोन सेपारेट स्टेटहुडनि गाहायावबा जोङो सिगनेसार होनायाव गैथारा बेफोर बाथ्राखौ बावफ्लानाय आनफर्चुनेट आरो आं कन्डेम खालामो बेखौ आंनिफ्राय पार्सनेल कन्डेम खालामो नोंथांमोनखौल' मानो होनबा बेखौ कन्डेम खालामनायाव नोंथांमोना दुखु मोनोबाबो आंहा बर' फिसा हिसाबै आङो रायजो राजानि आशीर्बाद लानानै बयनिबो नोंथांमोननि इभेन नोंथांमोननि सापर्टारफोरनि आशीर्बाद आं लुबैगोन बेखौ आं बुंनानै आङो दिनै बर'फ्रा खौसेथिखौ बड'फायाबो लुबैदों आरो बर' रायजो राजाफ्रा खौसेथिखौ ओरैबायदि लुबैयो नोंथांमोनासोना मुलाम्फा जायो राजनितिक भाबै आरो नोंथांमोननि मुलाम्फानि आन्दोआवनो दङ मुंख्लंफोरनि जिउ बावलांनाय रायजो राजाफोरनि बावसोमनायनि आन्दोआवसो नोंथांमोननि गोहोगोरा गारि मथर खारदों नङा होमबा गारि मथरखौ गाखोनो मोनदों नों न' बां लुनो हादों धोन दौलत खामायनो हादों गासैबो बेफोर धोन दौलतआ मुंख्लंफोरनि जिउ बावनायनि फिथाइ बेखौ जों जेब्लाबो नङा होननानै बुंनो हाया मानोना नोंथांमोना बिटिसि जानायखायसो MCLA जानो मोनदों 30टा सिट रिजार्भ जादों जोंहा बेखिनि
दा गुबै बाथ्राया जाहैबाय खौसेथिया माबोरै फैगोन नों सोंनायनि फिननायखौ आं दा होनोसै। खौसेथिया फैगोन जोंनि साफ्रोमबो गेदेर गोलावखौ खर' गंग्लाय अब्लायस जानांगोन। जेरै आं नाम लानोसै गासैखौबो आरो जेरै गिबियावनो खेबब्रैसो जालांबाय बारबावबाय आं नायफिनगोन सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांनि अबदानफोरखौ बावो पार्सनेल लालाय लायो राजनितिक भाबै जि मावबाय जि मावनाबाय जाथिनि थाखाय अबदान होबाय बेखौ अबदान होआखै मानो बुंनो सानो मानो क्रिटिसाइज खालामलायनांगौ होबाय बोराय बैसोसिमबो होबाय दासिमबो बिथाङा बिटिआर एकर्डआदि नंखाय एकर्ड बेखौ लानानै बिथांमोना इनिसियेटिभ लागासिनो दङ बेखौबो रायजो राजाफ्रा दुखु मोननाङा केससो जादों जोंनि प्रटेक्सनसो जागोन 6 सिडुलाव माबा मोनसे भुल जादोंबा कारेक्सनसोनि थाखाय हाइकर्टआव फैदों ना होमबा बेखौबो नङा गुबैयै जोङो बिथांमोन गासैखौबो मान होनांगोन जेरै सिगांनि आगुनि चिफ बिथांखौबो मान होनांगोन बिथांनि अबदानखौ माने आं बाख्नायफ्लानानै माबा मोनसे सुबिदा लानोथ' नंथारा बिथांनि मावनायखौ सोर गाबोननि समाव बिथाङा बोरायनानै बे बुहुमनिफ्राय गोमालांबा सनानि हांखोजों लिरनानै दोनजागोन माबोरै लिरनानै दोनजागोन भारतनि संबिधानाव 8 सिडुलाव लाबोदों 22टा लेंगुवेजाव लाबोदों बे मोनसे जारिमिनारि बेनो देरसिन बर' माहारिनि फिथाइ बिनि थाखाय नोंथांमोननि बर' साबजेक्टआ MA सिम थांनानै PhD सिम थांनानै PhD खालामनो हानाय इउनिभारसिटियाव PG कर्स खालामफैदों मोनफ्रोमबो डिब्रुगड़आव इउनिभारसिटियाव दङ गुवाहाटी इउनिभारसिटियाव दङ आरो गुबुन गुबुन कटन कलेज इउनिभारसिटियाव दङ PG कर्स हिसाबै गोबां जायगायाव दङ आरो दंबावो बुंथ्र' हायै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थाखाबायानोसै आरो CIL सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज डिपार्टमेन्टआव जोंहा दङ आरो गोबां स्कपफोर मोननो हादों बिनि गेजेरजों आरो बिनि आन्दोआवनो दङ गोबां प्रफेसार साख्रि मोननो हादों आरो गोबां बिथिङाव प्रजेक्ट ट्रेन्सलेसननि प्रजेक्ट आरो CILनि आन्दाराव माखासे गिदिर गिदिर प्रजेक्ट आरो माइसुराव साख्रि मोननो हादों 6 सिडुल जानायखाय बड' साहित्य एकाडेमि एवार्ड मोननो हादों बायदि बायदि बिथिङाव 8 सिडुल जानायखायसो बे सुजुग सुबिदाखौ मोनदों 8 सिडुल जानायनि आन्दोआव सोर दङ रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि आन्दोआव रमान स्क्रिप्ट जायफ्रा आन्दलन खालामदों जिउ बाउदों बिथांमोननि अबदान दङ लिरगिरिफोरनि अबदान दं बै समनि लिरगिरिफोरनि गोबां लिरगिरिफोरनि अबदान गासैनिबो अबदान दङ ना होमबा बिसोर लिरनाय कारिकुलामाव लाबोबाय बेखायनो दिनैनि दिनाव बिथांखौथ' 2003आव लाबोनाय हिसाबै बेनो सबसे गिदिरसिन जोंनि बर' जाथिनि समायना सनानि थिंख्लि मोनबोदों आरो बर' रायजो राजाया बिराद गिदिर सनानि थिंख्लि मोनबोदों बे सनानि थिंख्लियाव दै लुनानै मानाव गेदेर सिगांनि हाग्रामा महिलारि बिथाङा आरामसे गोथार दैखौ दा लोंगासिनो दं आरो गोबां साहित्यिक गोबां बर'नि लिरगिरि गोबां बर'नि साख्रिआवला बिथांमोना आरो देरसिन बाथ्राया जाहैबाय 6 सिडुलाव मोजां साख्रि मावग्रा नङा होमबा इनकाम टेक्स एक्जेम्पसनबो मोनदों जोंहा बेनिफ्राय आरो मा नांगौ रां जोंहा मुलाम्फा जादों टेक्स एक्जेम्पसन जोंहा 6 सिडुल नालाय 6 सिडुलाव टेक्स एक्जेम्पसन जायो आरो बिनि सायावबो जोंहा स्टाडि गोनां खोथा दं आरो बेफोरबायदि दा बेखायनो गेदेर गोलावखौ मानो थाखाय मान होनांगौ जों मानि थाखाय गावजों गाव मुं सुलायनाङा ना होमबा आरो मोनसे समाव जोंना सोरखौ मान होबावनांगौ आं बुंनोसै आरो गासैखौबोथ' मान होखानांगौखा रन्जित शेखर मानाव गेदेर फार्मार गभर्नर जालायनाय NSGनि DGP जालायनाय DG जालायनाय बेफोरबायदि गिदिर गिदिर CRPFनि DGP जालायनाय बेफोरबायदि इमान जोंनि थाखाय हाथरखि बर' माहारिनि गोग्गानाय लाबोयो आरो माने उमुक होननाय लोगो लोगो गोग्गानाय मोनसे बै समाव हरिशंकर ब्रह्म चिफ इलेक्सन कमिशनार जाबोलायनाय बेफोरबायदि बर'नि गेजेराव गोग्गानाय लाबोयो बिथांमोनखौ जोङो जोंनि बर'नि ओरैबायदि मान मर्यादा होनांगौ मान मर्यादा होनांगौ बिसोर जोंनो मानो होनबा गोग्गानाय लाबोदों गंसे गामियाव सासे मोजां गिदिर डक्टर जानाय माने बिराद गोग्गानाय मोजां सासे मा जानाय माने गोग्गानाय दा बेफोरखौ जोङो जोंनि जायफोर फल'वार UPPL फल'वार आबसु फल'वार BPF फल'वार जों बे फल'वारफ्रा स्टाडिसो खालामनांगौ बबेया नंगौ बबेया नङा दिनैनि दिनाव बे बुस्थुखौ स्टाडि खालामनांगौ
दिनै जोंखौ आं रायजो राजाजों मोनसे बाथ्राखौ बुंनो आरो आं दिनैनि दिनाव एसे गोसारलि रायलायदों। दिनैनि दिनाव बर'फोरखौ जोंखौ खोलोमनि दावहायाव फेजेननो नाजागासिनो दङ। दा खोलोमनि दावहायानो जाहैबाय जोंखौ बिटिआर एकर्डआवनो आराम्भ खालामजेनदों। आं बेखौ मानाव गेदेर दानि CEM बिथांजों फनाव अलरेडि आङो बै समावनो 13 डिसेम्बर मोनायावनो आङो बिथांजों रायलायनानै एलार्टखौ होखानाय जादोंमोन। दा बेखौ बिथाङा रिमाइन्ड खालामनाया मोजां। आं खोन्थाया आंनाव दंबाबो आं रायलायदों मा रायलायदों गाव गोसोआव रोखा दंखाजोबो मा खालामनो नागिरदों। आं बुंदों खोलोमनि दावहायाव नोंखौ फेजेननो नागिरदों। जोंखौ बिटिसिखौ होफ्रांदों साननानै गुबुना जोंखौ मेगन सानानै दङ। दा बे मेगन सानायखौ जोङो आरो गुबुना जोंखौ गावस्रा गावस्रि खालामनो नाजागासिनो दङ। जों खौसेथिनि जायनि गुबै खारनानो बेबो जे गुबुना जोंखौ खैसाराव खोलैयो। बे खैसाराव जों नाङो। खैसार माने मोनसे फान ना होमबा? बेयाव जोङो खैसाराव गोलैफ्लाङो। खैसार सानायाव जों गोलैयाबानो जोंहा जाया ना होमबा? जोंखौ गाज्रिया एटाक खालामनो हाया। गाज्रिया माब्ला एटाक खालामो? नों खैसाराव साबाय, नों मोजां नायनानै थाबायासै। दा मोजां हान्थिनानै थाबायनांगौ ना। दा हान्थिनानै जों थाबायनो रोंला, खैसाराव गोलैबाय, नै सुथुरा उमुगासो फानखौ सादों, उमुगासो सादों ना होमबा? गावजों गाव बे मोनसे गाज्रि थासारि, बे मोनसे खौसेथि गैयैनि गुबै खारना गुबुननि खैसार लोगोसे जोंनि पावार। बे मोननैखौ ज्राब गारनानै बेखौ ज्राब गारनांगोन आरो। ओमफ्राय आङो मोनसे आरो गुबै बाथ्राखौ बुंबावनो एखेबारे रायजो राजाजों आं रायलायबावनि आरो मोनसे बाथ्राखौ। जों बर'फ्रा माब्रैबा दिनैनि दिनाव थावरिगोना मोनसेल' राहासै जोङो मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनांगोन। मोनखानाय गोहोखौ रैखा खालामनोबा माबोरै रैखा खालामगोन? दिनैथ' गावस्राजोबनानै दङ राजनितिकआ। मोनथाम मोनब्रैयाव जों गावस्राजोबनानै दङ। जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा सोरबाबा राष्ट्रिय नेसनेल पार्टियाव दंहैयो, मोजां लिडारानो दंहैयो ना होमबा? सोरबा BPF जानानै दं, ओमफ्राय सोरबा UPPL जानानै दङ ना होमबा? दाना जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा गावस्रानानै दङ। एसेल'खासो जखायसेल'खासो जोंनि मानसिफ्राथ'। गावस्रानानै जों मा खामानि मावनो हागोन? जेबो मावनो हाया। जों माखौ गिदों? दिनैनि दिनाव मानगोनां दानि प्रेजेन्ट चिफआ माखौ गिदों फालाय? कनसेन्सास जा नोंसोर रायलाय। दोल गिगोन, गाबोननो गिखांगोन। बिसोरजों जानाय नंला, बिसोरखौ थगायनो हाला। नोंसोर ज' जानानै लटारि गेलेनानै नोंसोरो सिप जा। खौसेया बबेयाव फैया बेलाय? नों माहाजोन जामालाय नों देनां लांफानो हागोन नामा? बिराद माहाजोन जानानै रावबो धोनखौ लांफानो हाया। बर' रायजो राजाफोरनोनो बे बुस्थुआ, बर' रायजो राजानि आइ आफानि रावबो बे गोजोन थासारिखौ लुबैनानै नोंथांमोना बयजोंबो रायलायनानै मा खालामनांगौ? दिनैनि दिनाव कनसेन्सास जानांगौ। बर'नि लिडारफ्रा ज' जानांगौ। मानो गुबुनखौबा जों आथिं हमनो हायो। आंथ' नुदों मिडियायाव बिराद गुग्रुब खुलुमदों माबायाव फैनायाव, बै माबा सार्किट हाउसआव क'क्राझाराव। जोंनि असे बिमा बिफाखौ जों खुलुमनो लाजियो। जोंनि असे बिदा बिर जोहोलावखौ जों खुलुमनो लाजियो। खिन्थु गुबुनखौ सुजुग सुबिदाखौ बेनो होथारसिगोन जोंनो। गुग्रुबा गुग्रुब खुलुमनाय। आं लाजिखादों, जाय गोदोबो जोंखौ खैसाराव खोलैदों, दाबो खैसाराव खोलैगासिनो दङ। बेफोरबायदि आरो। जायखिजाया दुखु मोननाङा। आंगोनि नोंसोर आंगो, आंनि गासिबो आंगो, बर' रायजो राजायाबो आंगो, नोंसोर आंनि आंगोनि आंगो। आंखौ नोंसोर एखे दुखु लानाङा। नोंसोर खौसे जा। नोंसोर जेरैखि जाया देरहासार जागोन राजनैतिक भाबै। नोंसोर आसाम पलिटिक्सआवबो नोंसोरो डिपुटि चिफ मिनिस्टारखौनो लानो हानाय केपासिटि जागोन। नोंसोरो ज' जा। नोंसोरो साथाम नङा, साब्रै मन्थ्रि होनांगोन नोंसोरनो, 7 मन्थ्रि होनांगोन नोंसोरनो। नोंसोरनो जाबाय था। ज'ल' जा नोंसोरो। ज' जा, लाजिनांगौ गैया। मा आइडिय'लजिकेल प्रिन्सिपल बेलाय? रिजनेल पलिटिक्स, नेसनेल पलिटिक्सआवथ' सोनानै लाबाय। बुजिदो रायजो राजाफोर। बै समनि थासारिनिफ्राय गाज्रि थासारियाव फैगोन। आं बेखिनिखौ खौसेथिनि गुबै मोन्थोरखौ आंनिफ्राय मोन्दांथिनिफ्राय बुंबाय। जै बर' हारिनि माबाफोर माने गोरोन्थि जादोंब्लाबो आं बिनि सायाव सोदांनानै उननि बेलायाव बुंनो थाखाय आङो सुजुग सुबिदा रायजो राजानिफ्राय लुबैनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। जै बर' हारिनि जै।